नाङासैनोखा एबार मोनसे गोदान सानसैलाय आरोना मोननैयाथ' नाङासै फैयासैनो बुस्थुआनो फैबा नांगोन ना दानो फैथ'ला आरोना सानथाम सानब्रैनि उनावसो नायफैनांसिगोन बेखौ होमबासो जासिगोन गुजुनायबो जासोगारदों न'फोराव उरजालाबायनाय दं आरोना सैलाय अबाय सागोन नैलाय बेफोराव खुदों माथो मोदै नांदों होननाया बै दंफाङानोमोनब्रा मोदै नांदों बेखौ खुनाय गैयाना गैयालै बैलाय बै दंफांखौनो नुदोंमोन जायगा नुदोंमोन ना नै बेफोरसो नुदों ओरै गैलालै माबासो मोनहैसिगोनखि बुरिसो